गिबियावनो दिनैनि बे फुंबिलि समाव मोनफ्रोमबो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावग्रोबाय। दिनैनि बे बुब्लियाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नभेम्बर बे 16 नभेम्बर सानखौ जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादाबो जोबोद गाजा गोमजायै खुंफुंदों। बे 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लानानैनो जोंनि गुदि थुनलाइ आफादा देग्लाय 23 बोसोर बैसोआव आगान होबाय। दा बे बुब्लियाव जों मैया 15 खालाराव जोंनि हालामाव थानाय माखासे जेंना, फरायसालिनि जेंना, सोलोंथाइनि जेंना, समाजारि जेंना, बे गासै बाथ्राफोरखौ लानानै डेलिगेटनि गेजेराव सावरायनाय जादों। माबायदि थांखि लायोब्ला जोङो बे जोंनि जेंनाखौ फोजोबस्रांनो हागोन, दा बेफोर बाथ्राखौ लानानैनो जों गुवारै सावरायलायनानै जों फैगौ समफ्राव गासैबो हाबाफारिफोरखौ मावफुंनानै थख' खालामनो थाखाय साखाफारा जादों। जियानो जायाथों मानो बे समाव आं खावलायगोन दिनैनि बे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजोंनो साफ्रोमबो बर' माहारिनि गासै दैदेनगिरि, फोरोंगिरि, फरायसा गासैबो लैहोर फैनानै जोंनि बर' राव थुनलाइखौ सिबिनायाव, बर' हांखोखौ सिबिनायाव जाहाथे बयबो हेफाजाब होलायो। नंगौ, बे बाथ्राया सैथो। जोंनि जनाय महकुमानि बा जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव गोबां फरायसालिफोर दङ। दा बे फरायसालिफ्राव दिनै फरायसालिनि जेंनाया गैया नङा, बिराद बुरजानिफ्राय बुरजा जालांनो हमबाय। मानो होनोब्ला जोंनि गोबां फरायसालियावनो फरायसानि अनजिमाया दिनै 20, 10 बेफोरबायदिल' फरायसुलि दंसै। बेनिखायनो आंनि खावलायनाय, जोंनि बे फरायसालिफोरखौ, बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनोब्ला जोंनो सुबुं अनजिमानि गोनांथि दंसै। बेनिखायनो आंनि खावलायनाय, जाहाथे ओनसोलनि गासैबो रायजो राजा, आइ आफा बिथांमोना जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौ, बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनोब्ला जोंनो सुबुं अनजिमाखौ बारायनांगोन। बेनिखायनो आंनि खावलायदों नोंथांमोना जाहाथे बे रादाबनि गेजेरजों खावलायनायखौ लानानै जोंनि हालामनि फरायसा फरायसुलिनि अनजिमाखौ बारायनो थाखाय सुबुं अनजिमाखौ फेहेरो, बेखौ आं खावलायो। गिबियावनो गासै खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिग्रोनाय थाबाय। जोंहा 77थि गायसन सान बर' थुनलाइ आफादनि आरो सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुमा आरो बेजोंनो लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 2 बोसोरारि जथुमा, बेयो जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादोंमोन। बिनिनो दिनैहाय नैथि साननि सेथि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बे जानानै थांबाय। दा जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे सोलिगासिनो दङ आरो मैया जोङो 15 अक्ट' 2022 मोनाबिलियाव जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै मेल जानानै थांबाय। बेवहाय जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफुंनाय जाबाय। बे गोदान आफादनि आफादगिरियानो जाबाय जोंनिनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिनो लोगो नेहाथारिमोन। बिथांखौ जों दा गाहाय आफादगिरियाव सोसननानै लानाय जाबाय। बिथांनि मुङानो नमिता खेरखातारि। आरो जोङो मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों गोदान आफादखौ दाफुंनायजों लोगोसे थांखि लानाय जादों। बे थांखिफोरानो जादों उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय, बेयो जोंनि मोनसे आइजोफोरनि थांखि लानाय आरो बेजों लोगोसेनो मोनसे थांखि लाबावनाय जादों जे जोंनि बर' ओनसोलनि बर' फरायसालि गासै गुदिनिफ्राय लानानै गोजौ आरो गोजौसिन फरायसालिसिम जाहाथे जोंनो नांगौ बायदियै बर' फोरोंगिरिफोर सोसननायाव जोङो गासै बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे जोंबो बर' आइजो अनसाय आफादाबो जयै खौसे जानानै जों बेखौ
माब्लाबाफोर बेयावहाय धरनाफोर खालामनांगौबा जों बाहागो लागोन आरो बेखौ जोङो गोख्रोङै थांखि लानाय जादों मानोना जितु जोंनि सिमेन्ट सापरिफोर बायदियावबो गोबां बर' जायगायाव जायो बेयो जोंनि जुलि जाखांनायाव नोंथांमोना माबायदि थांखिजों बे जेंनाखौ फोजोबस्रांनो राहा लागोन? बिनि गुबै थांखियानो जाहैदों उन्दै बैसोआव हाबा जानायनि बे उन्दै बैसोआव हाबा जानायनि जाहोनावनो जिथिया उन्दैयावनो हाबा जाबाय जेब्ला बियो देरनानै हाबा जानाय बैसोसिम बेहा मोनसे गावनि साननाय सोलोंनाय बियो आद्रा थाहैनायखौ बै समसिम बियो हाबा जाखांनायनि उनावबो बेहा लुगैनाय साननाय बियो जोबैयाव बेफोर हाबाफारिखौ बियो मावफुंनाय जाफ्लाङो मानो होनोबा बियो हाबा जाखांनाय हिन्जावा सोरजोंबा खारफानाय बा हाबा जाखांनाय हौवाया सोरखौबा लानानै खारनाय बेनि गुबै थांखि जाहोनानो जाहैदों उन्दै बैसोआव हाबा जानाय। बिनि थाखायनो जोङो दा जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय बेखौ जोङो मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों थांखि आजावनाय जादों।